हाय लोगोफोर नै जोंहा आङो सोरखौ लोगो हमदों नैबे मैदोममोन बायदिया खनजिथामोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजिथामोनजों जों एलबाम गैया बुजिबाय लरग' रावखौबो दा गोसो थोखासै आंहा नों नङाब्ला बे जोनोमाव थांनायनि मोदोम बसुमतारिया मा बुंदोंमोन नानेखा ब्रेव ब्रेव खनजिथा बर'जों एलबाम गाया होनदोंमोन नाथाय लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन नैबे भिडिअखौ नाय आरो एलबाम नायदो रावखौबो दा गोसो थोखासै आंहा नों नङाब्ला बे जोनोमाव थांनायनि मैदोम बसुमतारिया गावनि स्टेटासखौ एसे लाखिनांगौब्रा सायाव नांलायफ्लाबाय ससियेल मिडियायाव सायाव नांलायफ्लाबाय गस्ला ओरै जांख्रिलायनाय सालमाय ब्रेव ब्रेव नानेखा ब्रेव ब्रेव खनजिथा बर'जों आं एलबाम बानाया आं रिल्स बानाया बेबायदि बुंनाय मानसिया सायाव नांलायबाय सिङाव लोगो हमलायो बिदिजों बोरै जानो बिनिखायनो बुंदों गावनि स्टेटासखौ एसे लाखिनांगौ रायजो राजा लोगो नोंथांमोन मोनसे समाव खनजिथा बर'नि स्टेटासा गोबां गाज्रिमोन माने गाज्रि भाइरेल जादोंमोन मानसिफोरजों गाज्रि बुंजादोंमोन आरो बेबायदिखायनो मैदोम बसुमतारियाबो खनजिथा बर'खौ सैयामोन खनजिथा बर'खौ नायनो हायामोन आरो बिनिखायनो बियो ओरै गस्ला जांख्रिलायनानै बुंदोंमोन आङो नानेखा ब्रेव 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 बे खनजिथा बर'जों माब्लाबाबो आङो एलबाम रिल्स बानाया होनना बुंदोंमोन रायजो राजा नोंथांमोन नाथाय जोङो दिनै मा नुनो मोनखो नाथाय जोङो दिनै नुनो मोनबाय बबेबा एसि रुमाव बबेबा दखाननि एसि रुमाव खनजिथा बर'जों माने कनभारजेसन सावरायलायनाय माने ओरैबायदि सावरायलायनाय जों नुनो मोनदों आरो लोगोसे मा नुनो मोनखो जोङो एलबाम रिल्स बानायनाय गानायखौ नुनो मोनदोंमोन आङो बेखौसो बुंगोन मानोना मैदोम बसुमतारिया गावनि स्टेटासखौ लाखिनांगौ मोनसे लेभेलाव थानांगौ दिनै सायाव नांलायगोन सायाव नांलायफ्लागोन सिङाव बबेबा एसि रुमाव लोगो हमगोन बबेबा फोथाराव लोगो हमगोन बबेबा लोगो हमगोन दा बिनि थांखिया मा बिनि नोजोरा मा जोङो ससियेल मिडियायाव जोङो सिगांनिफ्रायनो जोङो बुंबोखादों माने गासिबो ड्रामा नाटक फैसानि थाखायनो गासिबो ड्रामा आरो नाटक खालामदोंमोन खनजिथा बर'आबो बेबायदिनो गोबां ड्रामा खालामदोंमोन गोबां नाटक खालामदोंमोन न'खरनि नांलाय खमलायफोरखौ ससियेल मिडियायाव होदोंमोन हौवा हिन्जाव नांलाय खमलायखौ ससियेल मिडियायाव होदोंमोन जायनि जाहोनाव मैदोम बसुमतारिया खनजिथा बर'नि फारसे इसेबो मोजां मोननाय गैयामोन इसेबो माने बेखौ सापर्ट गैयामोन ओरैबायदि रायदोंमोन ओरैबायदि बुंदोंमोन खनजिथा बर'नि फारसे दिनै मैदोम बसुमतारिया दिनै मा खालामबाय बेफोरबायदि मानसिजों गावबो भाइरेल जानो थाखाय खनजिथा बर'जों बियो दिनै रिल्स बानायबाय आरो बे रिल्स बानायनायखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन बे रिल्सआ नैबे रिल्सआनो आरो नैबे नायदो आरो नोंथांमोना माबायदि आरो मोजां नुदोंना नुवाखै रिल्स मोसानायखौ बेखौ कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आरो थ' बेबायदि जुदि जोङो नुयोब्ला बेबायदिब्ला जोङो माब्रै जागोन थ' बेबायदिनो जुदि बयबो जुदि नाटक नङैखौनो नाटक खालामोबा बयबो खालामोबा दा बेबायदिनो बयबो खालामजोबगोन ना खालामजोबा लोगोफोर खालामजोबगोन ना जोबा दिनै सायाव नांलायबाय दिनै बबेबा सिङाव बिराद मोजां लोगो हमलायो दा बेखौ जोङो बेबायदिखौ जोंनि गथ'फ्रा सोलोंगोन ना सोलोङा जोंनि उन्दै उन्दै गथ'फोराबो बेबायदि खालामनो सोलोंगोन ना सोलोङा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आरोना बिराद दुखु नांथावना आरोना गोबां साननो गोनांबो आरोना बिराद बोरैबा लासिं सिंबो मोनो आरोना जोंथ' एकदम रियेलि सानदोंमोन आरोना एकदम नंगुबै नंथारगौ सानदोंमोन खनजिथा बर'आ मोनसे समावथ' एकदम रियेलमोन बिनि रियेल जाथायफोरा रियेलमोन मानोना बियो
दख'ना बोखोनानै लंथं मडार्न जुगनि मेथाइ मोसानानै बायदि बायदि माने गोदोनायाव फान्थावनि माला, फान्थावनि आलु, फान्थाव बायदि बायदि मालायनानै बे गाज्रि गाज्रि भिडिअ खालामनानै रायजो राजाजों हमजादोंमोन आरो बिनि स्टेटासा गोबां गाज्रिखामोन आरोना। दिनै फैयै फैयै बियो एसे मुंदांखा भाइरेल, गाज्रि भाइरेल जानानै बबेबा स्टेजावबो बराय जाबाय, बबेबा एलबामाव हांख्राय जाबाय। दा फैयै बिनि स्टेटासा हाइलाइट जाबाय, जायनि जाहोनाव दिनै मैदोम बसुमतारियाबो कनजिता बर'जों रिल्स बानायोबा आंबो माने भाइरेल जागोन, रायजो राजाफ्रा आंखौ मिन्थिगोन, आंनि भिडिअआ भिउस मोननो हागोन। बे थांखियैनो दिनै मैदोम बसुमतारियाबो क'क्राझाराव फैनानै मा होनदों, बे कनजिता बर'खौ लोगो हमफैबाय आरो गोबां बायदि बायदि बाथ्रा सावरायबाय। दा बिनिफ्राय जोङो सोलोंनो हायो माने गासिबो एकदम नाटक ड्रामा गोजामोन, जाय माने सिगाङाव जाथाय जालांजोबदोंमोन बे गासिबो नंखाय गोजामोन, नाटक ड्रामा गोजामोन आरोना। जोबोद साननो गोनां आरोना। लोगोफोर, एलबामखौ नोंथांमोना नायदो, बारा गोलाव खोथा बुंबाय थाला।